जोंखौहाय बे इसिं हादोर नार्सिं इनस्टिटिउटआव जोंखौहाय नार्सनि कर्स होदोंमोन आरो ओमफ्रायो जों माखासेया जिएनएम, माखासेया जिडिए लादों आरो जिएनएमा बेयावनो बे थार्ड बेचआव फार्स्ट होननानै खोनादों। ओमफ्रायो जोंखौ होनदोंमोन आरोना जिएनएमाथ' बेयाव गैया, जास्ट जों बेयाव थिउरि माखासेल' फोरोंगोन, होजोंसो जागोन नोंसिनि जिएनएमा होनदोंमोन आरो हायद्राबादाव। ओमफ्राय जोङो हायद्राबादाव थांबाय, ओमफ्राय हायद्राबादावहाय जों मिथिबाय बेयाव जेबो कर्स गैया, बेयावहाय हाउस किपिं खामानिसो आरो। जों सोंबायबो माखासे मानसिनावहाय होजों मावखांनाय हाउस किपिं बिदि मावनाय मानसिफोरनावनो जों सोंदों, ओमफ्राय बिथांमोना बुंदों बेयाव जेबो कर्स गैया, जिडिए जिएनएम जेबो गैया, बेयाव हाउस किपिं खामानिसो। ओमफ्राय बेखौनो जोङो सारनाव सोंफिनदोंबोमोन, माथो सार बेयाव जेबो कर्सआनो गैया, जोंथ' कर्स लानो होननानैसो फैदोंमोन बिदि बुंबाय। ओमफ्राय सारा बुंदों नोंसोर मानो जेबो बुजियाखै, नोंसिनि कर्सआ बेयाव नङा कलकातायावसो होननानै बुंबाय। ओमफ्राय जोंथ' मिथियाखैमोन जोंनि एडमिसना कलकातायाव जादों ना मादों। ओमफ्राय बेयाव होनबाय सार जोंथ' माथो मिथियाखैनोमोन कलकातायाव होननानै, मालाथो जोंनि एडमिसना जाखो होनबाय। नोंसिनि एडमिसना गोबावानो जाबाय, खालामनानै दोनखाबाय नोंसिनिखौ बिदि होनदों आरो सारा। ओमफ्रायो होनबालाय गावगा बुंदों बेयावहाय नोंसोरखौ खामानिसो मावनो लाबोदों, ओमफ्राय खामानिनिफ्राय मोननाय जा सेलारि बेखौहाय होजोंहाय हाब दाननानै हरगोन होनदों आरो। ओमफ्राय बिनि उनाव 3 इयार्सनि उनाव जोंनो सार्टिफिकेटखौ होगोन होनदों। ओमफ्राय जों सानबायखि उइदाउट थिउरि जोङो जेबो क्लास लाया गारा 12 घन्टा हाउस किपिं खामानिखौ मावनानै जों बोरै सार्टिफिकेट लानानै मा कर्स खालामनाय जागोन, मा खामानि मोनगोन जों फिउचारावहाय, बेखौ साननानै जोङो पेरेन्टसफोरनो खिथाहरबाय, माखासे एबसुमोननि ब्रादारमोननोबो खिथाहरबाय आरो जोङो। बेयाव 12 घन्टा हाउस किपिंनि डिउटि मावनानैथ' जोङो नार्स जानो हायाना। दा नोंसोरखौहाय बे थगायनाय जाबाय, दा बेनि सायाव मा राहा लाजानायखौ लुबैयो? जों सारा जे जोंखौ थगायबाय, जोंना गोबां खरसा थांबाय। जोंनिफ्राय जिएनएमनिफ्राय बियो 30,000 लादों, सोरनिफ्रायबा 50,000 लादों, ओमफ्राय जिडिएनिफ्राय सोरनिखौबा 6,500, ओमफ्राय सोरनिखौबा बिदिनो 10, ओमफ्राय सिगांनि बेसफोरनिखौ 15,000 लादों होननाय खोनादों आरो। ओमफ्राय जा जोंनिफ्राय फैसा थांबाय आरोना, जोंनो बेखौहाय नांफिनगौ, जेन' जों बे फैसाजों माखासे खामानि माबा फिउचारावहाय मावलांनो हानाय बायदि खामानि क्रियेट खालामनानै लानो हायो जिउआवहाय, बेखौ बुङो आरो। जोङो होजों थांनाया 31 जनमोन, ओमफ्रायो 12 जना थाबोबाय, ओमफ्राय 18 जन फैदों, ओमफ्राय सासेया ओरैनो बेलेगाव थांबाय आरो। नोंथांमोना दा बिदि प्रब्लेमाव गोलैबाय आरो इयुनावबो गोग्लैनो हागौ, दा मा नोंथांमोननि इयुनाव कर्स लानोफोर माबाफोर खावलायनो सानो? औ लानो सानो। सारा जोंनो बे खामानिखौहाय खिथाखायोमोनबा सिगाङावनो, बेयाव जेबो कर्स गैया खामानिसो जागोन होनना खिथाखायोमोनबा जों थाङामोन। ओमफ्राय जों दा जे जुनियर दा कर्स लागासिनो माखासे दंबावो जुनियरफोर, जों बिसोरनो खिथाहरदों आरो जों बिदि खामानिसो मावनांदों, बेयाव कर्स गैया होननानै बुंनायाव बिसोरो बुंदों आयौ बिदिसो थगायदों, होमबाथ' जों थाङाना बिदि होननानै बुंदों। जोंनो बेखौ खिथाखायोमोनबा जोंबो थांनाय नङामोन, खिथाखायोमोनबा। ओमफ्राय बेसेबां दिनसोनि उनाव नोंथांमोना दा जिखिनि कर्सखौ मोननांगौ होनना बुंदों, बेसेबां दिनसोनि उनाव मोनगोन लुबैदों? जोंनिखौ जिएनएमखौ बोसोरथामनि उनाव होनदोंमोन आरो। फैसाफोर खरस थांनाय माने फैसाखौ मास मोनसे डेट लादोंमोन सारा, जों बुंखादों सारखौहाय मास मोनसेनि गेजेराव बियो होफिनाबा जों एक्सन लागोन आरो, आयेननि हेफाजाब लागोन जोङो। जों एफा गिदिरबो खालामनो सानाखैमोन, ओमफ्राय सारा दा गावनि गोरोन्थिखौबो बुजियाखै, जोंनि अपजिटसो बुंगासिनो, गावगा गनायनानै लायाखै गावनि गोरोन्थिखौ। ओंखायनो जोंनो मास मोनसेनि गेजेराव जोंनो जोंनि फैसाखौ होफिनाला जों गेदेर एक्सन लानाय जागोन आरो, आयेननि हेफाजाब लागोन जों। माखासे थाबोनाय बेले बेजे जादों, बेहाय सासे बिगोमाया खौरां मेलनि गेजेरजों मैयानि दिनाव फोरमायदों जे खामानिया जेबो फ्रड नङा, आंनि फिसाजानो खामानि बेहाय मावगासिनो दं होनना बुंदों, बे बेलायाव मा फोरमायगोन? बे बेलायाव आं बुंनो सानो जे मादै नोंथ' नोंनि फिसाजोखौ मा खामानि मावदों, मा खामानि मावनांहैदों बेखौ नुवाखै, नों जायखिया नोङो हाउस किपिंनिनो कर्स लाहोखादोंमोन नामा बेखौथ' जों मिथियाना, होजोंहाय जोंथ' हाउस किपिंनिसो खामानि मावहैदों, नोंथाङा जानांगौ बेयाव नार्सिंनिसो कर्स लाहैदोंमोन, ओमफ्राय होजों हाउस किपिं मावनांदों, नोंथ' नुहैयाखैबो जोंखौ फ्राउड खालामदों ना मादों, नोंथ' बे खामानि मावनायफोरखौ नुवाखैना। ओंखायनो जोङो बेयाव टयलेट सुदों, फ्ल'र साफा खालामदों, जोंथ' बिनि कर्स लायाखैमोन। ओमफ्रायो जों आरो नोंनि फिसाजोआथ' जिएनएमसो लाखादों, ओमफ्रायो हाउस किपिं मावनानै जिएनएमनि कर्स लानानै नार्सिं मावहैगोन, बेथ' जाथावखाया हाउस किपिं मावनानैहाय। ओमफ्रायो गावगालाय बुंदों आरो सुपारभाइजार मावहैगोन बिदि होननानै, ओमफ्रायो मा होनो सासे जिएनएम लानानै जेन'बा बोरै बिदि सुपारभाइजार जानायनि खोथा बुंखो। ओमफ्राय खामानियाथ' बे हाउस किपिंआनोखा नार्सिं कर्स लादों होननानै थांदों। ओमफ्राय मादैया बुंदों गावनि फिसाखौ मोजां दङ, मोजां खामानि मावगासिनो बिदि बुंदों। बेथ' नुहैयाखैबो, खामानियाथ' हाउस किपिं टयलेट सुनांदों। मादै नों नोंनि फिसाजोखौ बिदि खामानियावनो मोजां मोनखायोमोनबा बिदि खामानि मावनोसो थिनहरदोंमोन ना मादों जों बेखौथ' मिथियाना। ओमफ्राय जायखिया जोंखौथ' नार्स होननानैसो लांदोंमोन, बेथ' फ्राउडखा, फ्राउडसो खालामखादों सारा। जों नार्सिंनि खामानिबो जेबो मावनो मोनाखै, हाउस किपिंनि खामानिसो मावनांदों आरो।